थुनथुलियाथ' बे मेहेरमोनाव थांनो बुंबायल' थाबायलै। ओमफ्राय आं बोरै बुजायलायखो मेहेरा बे थांबानो जे रागा जोंगोन। ओमफ्राय नङा बेबो अख्रा थांनोनो बुंबाय थाबाय। मालाय दिनै आलासि फैगोननो। ओमफ्रायथ' जोंहाबो आलासि फैबावगोनसो दिनै। बाजैनि फंबाय फैनो नागिरदों। आदाया दा फैग्रोबा जिरायनो होनदोंमोन। मेहेराबो मालाय लायनो थांबायनो र' दायो फन हरनोसै आङो। होमबाबो दिनै थांथ'ला खोमा दे आलासि फैनायाव दिगदारनो। थुनथुलिखौ बादा होनोसै आङो। ओइ दिखु बेलाय बेयावसो दं मानसियाबो। ओइ हाथरखि दे देलायदोंना देलायाखै नोङो? हा देलायनो? औ जों थांनो होननायालाय। बावलायबाय नामा नों दसेनो बुलोक्कोर? फाग्लिना आखाया गोसाथारहाय। अके बाबा सरि। जों मेहेरमोनाव थांनो होननाया मा जाखो? गावहा माबा सानाब्बैसो थाबाय। थुदो देलायदो ओमफ्राय थांसै। थुनथुलि जोंहाबो माने आलासि फैगोन नालाय बाजैनि फंबाय। दा आदायाबो न'आव थानो खोन्थादों। दिनैथ' जाथ'नाय नंलादांलै। आयो दिनै थांला? औ गाबोन फुङाव थांसै नङाबा बेलासियाव थांबाबो जागोन। नाथाय दिनैथ' थांथ'ला दे। गाज्रि मोनो नाङा आदायाबो बुंथारबाय नालाय। जाम्बि आं दिनैसो थांनो गोसोथारमोन माथो। नोंसिनावबो आलासिया दिनैसो फैनांगौ। मा खालामबावनो थुनथुलि। ओमफ्राय मेहेरमोनालाय थांबानो मोनोना। गाबोन थांसै दे टेनसन लानाङा गाबोन थांगोन। दे होमबालाय नायनोसै गाबोन मा जायो। औ आं थोरसि लथा सुहैग्रोनि दे नों थाथ'। दे होमबालाय आरो। जामासदिनि माबा बेबो दिनैसो थाङा जालायबाय माबा। बिसिनाव आलासि दिनैसो फैनांगौ बाखांखांनो। आं एफा गोसोमोन मेहेरमोनाव थांनो। आंथ' समबार न'आव थांसिगोन नालाय। बेखायनो मेहेरखौ लोगो हमथारनांगोन आङो। दे आरो नङाबा आइजों होसो बोजासिगोनसो आं। न'आवबो थांनांसिगोन थांथ'नोसै आरो। जेनेबा आं फैफिनखागोन फैनायालाय मेहेरमोननाव। थेवबो दा थांथ'नोसै। नाथाय जानो हागौ हाथरखि नों थुनथुलिखौ मेहेरजों लोगो मोनाबा हामगौ सानदोंदां ने। ओरैनो लोगो हमालासे थांबा। नाथाय बेबायदि जाजोबा नोंनि साननायाबो नायबाय था। नोंथ' बिराद रायलायो। बेखायनो मेहेरा दा आंजों रायलायनाया खम खालामदों। जि जादों नोंनि थाखायसो जादों। मेहेरा आंखौ बावगारलांनो हमदों दायो। मेहेरा आंनिखा आंनिमोन आंनिनो थागोन। सेख'फिनखागोन आं नोंनिफ्राय। नोंनि बयफ्रेन्डबाबो नोंनि बयफ्रेन्ड जाबाबो। जेनेबा नोंसोरथ' बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डआनो जाखागोन बेखायनोथ' इसेबां रायलायो। आंनिखौल'सो हमा दा मेहेराबो साला मेहेर बुन्दा। नाथाय फार्स्ट लाभ ना बावनोबो हाखायाखै बियो इसेबांबो इजियै। बेलाय जास्ट ओरैनो मुहिनिसो नांदों। नोंसिनि हायना मुहिनि नांलायनायखौथ' ना। होमबाना गाबोन थांगोन आं मेहेर नोंसिनाव। गाबोन थांगोन थुनथुलिया। दिनैथ' बेदरबो मोनजायासैलै नाबो गैया बेदरबो गैया। माबा सवाबिन बाथोनसो बानायबावबायलै। जोंनाव ओजोंहाय जानोनो थाङो बेफोरखौ। आंथ' नायहांबो जाखाया सवाबिनखौ हारा गैयि बेदर। आलासि होननानै खमसे खम आंथ' थांसिगोन होननानै जेनेबा बेदर जाहोनांगौ दा बुथारनो। गैया साला। है आं बिदि जानो बाथारबाय ओंखाम गोजानो दासान्दि ओंखाम गोजाल' जागासिनो। दिनैथ' आलासि फैगोन नालाय बेदर मोनजानो हागौ दे। बिखाजों आमाय थुख्लोबखौ होनो थिनगोन आं दायो। जेनेबा दाउफोर बेदरबा आरोना। अमाबाबो मेजेमखौ जागोन आङो। लाजियालां बेखौबोथ' आं मालाबा सम लांगोन ना जोंनावबो गोथाव मोनजागोन आरो। आयौ गथ'आ फैमारथारासै जानाय नंला। गाबोन थांमारनांसिगोन आङो ओजोंहाय। बिहामजो जोंहालाय नानियालाय मालाथो फैबावगोनसै। माथो लायाबो मोजांबो खबर लादोंना लायाखै? लादों आयै बेखौनो आं गाबोन लायनो थांनो ओंखारदों। बेसेबां गोबाव जाबाय गथ'आ बाहेरायाव गुबुनाव दंहैयो। बेबा माबायदि मोनजादों माबायदि मोनलोंदों। न'आव फैया माया माखौबा बोराबनानैसो थांदों ना मादों। आरो एसे मोजां बुजायना लाबोदो बिहामजो। जागोन दे बेखौनो आं बुंबाय थाखादोंना। दाख्लैनिफ्राय बेसेबा गोबावसै। मास मोनथाम मोनब्रैयानो जालायलाङोसै गथ'आनो फैनो ओंखारला न'आव। हाबाब बे रिजाल्ट गाज्रि जाना रासिनसो थाबावबाय। मा बुंबावनो आयै। सोरलाय बिदि थायोसै मालायनाव। एसे गाज्रिबो मोनलायलाङोना बिहामजो। बैस्राबो लोगोबाबो थिनहरनो हाया मानो हाया बिदि जागोन ना। एसे नोंनो थांना लायदो थां बेनो मोजां जासिगोन। फैखानाय नङा बियो नङाबा। ओरैनो जोंनाबो आबैया खम माबा अख्रा आरो दुस्थ'बो मा बुंबावनो।
दाथ' रायजानो गिनानैनो फैखाथाराखै बियो न'आव आवथि बारखाबा गबावगोन बियो एबार गिनानै मालाय मा जाबावनो आंजोंलाय मोनखागोन बियो हो बिदि मालायनाव थाथाबबाय थानाय बेलाय आथिं आखाइ बुख्रबजोबगोन आं बेखौ र' हामाहाय आबै थुनथुलिखौ बिदि खालामनाङा दे एसेबांबो नांगौबा बुजायना लाबो बेफोरबायदिबा गथ'फ्रा बुजियाना डाइरेक्ट बुनानैल' रावबोहा देरा नङा देरखाबाय आयै बुजिनो साननो हानाय गोहो फैखाबाय बेनावबो मेलेम दङबा बे बिदि थाथाबबाय थानाय नङामोन बाव गोबोरखि मेलेम बेना र' थांगौ बिमाया नै आरो आं मानिया आयै एबार जे खालामो मोजां मोजांल' सफैथों गथ'आ न'आव आरो बिदि दाजाथोंसै एसे मोजां उनाव नांगौबा न'आव बुजायगोन दे लानानैल' फैग्रो मालायनाव बिदि हामा एसेबां गोबाव आयै हामा साननांगौसै बिसोरबो गाज्रि मोनखासिगोनथ' आयै न' दंजायोना गैजाया होननायसो जासिगोन हा बिदि मालायनाव थाथाबबाय थानाय जानाय लोंनाय उसुबिदा थिनहरनो हाया मानो हाया बिदिनो जाखासिगोन लोगोबाबो हाबाब जोंनानो फिसाजोआ गाज्रिखा नै बिफाहा नों दाबो दुगैहैयासै ओमफ्रायो दुगैगोनलै र' खामानियानो जोबजोबाखै दासो मोनसे मोननै जोबबावदों दंबावोआनोलाय आयौ नै ओमफ्राय जोंहा बाया आलासिखौ लायनो थांबाय बाबाया दाबो सफैसिगोनसो आलासियानो दे हा माथो जाखो सफैनायालाय दा फैबा फैबाय थागोन मालाय आलासियाबो आंनाबो दुगैबानो जानाया न'आव थानायालाय अब्लाबोथ' ना बेबायदि फुलाला नुफैनोसै आलासिया जोंना बाबुआ देलै बिमा माथो जानो जेबो नङा दे दे होमबालाय मा मावनांगौ मावदो आङो बे थान्दा लाबोनाय दं बेखौनो एसे माबाग्रोनोसै नोंनो खामानि मावनानै मेंबायबो ना नोङो मोननै लाबोखादों मोनसे मिरिन्दा आरो मोनसे कक'कलाबो दं कक'कला ना मामोनथायहाय ना स्प्राइटसोमोनथाय आं मोजां नायासै आं नोंनो बे मिरिन्दाखौनो लाबोनोसैहाय सोरां उफ सान्दुंथारबोलै दे बेखौनो एसे लाबोग्रोदो आलासिया फैबा दा फैग्रोबा बाबा दसे जिरायनो खोन्थाबानो जाबाय नोंसोर रायलायथ'ग्रोबानो जाबाय आंहा दुब्लियावबो खामानियानो जोबाखैना औ दे जागोन आंनाबो नै संनाय खावनाया जाजोब्बायहानो एसेल' दंसै आरो दा फैबा माखासेखौ गुदुं गुदुं खालामनो सानदां दे नोंनि गोसो आरो फिसाला बायदिखाना आलासि बाबुआबो औ सोरां दा मोजां जाहोआबा लोंहोआबा जोंखौबो मोनसे टाइमाव जोबोद मदद खालामदों गथ'आ जानो हागौ बैसोआवसो उन्दै थेवबो बुजिनायफोरा बिराद माने गेदेरजों समानानो गथ'ना मिथिगौ ना औ ओमफ्राय थास' बिबारबो संनो सानदोंमोनहां माने सायनानै दोनखाबाय दा संना सङाबो जादो खेबसेनो जाहोजोबथारसै नामा गथ'नो गासैखौबो मा दङ मा गैयानो ओमफ्राय बेबा जानो सुगोन बेफोरखौ जायाबो जानो हानाय सोंग्रोआबा मोजाङै बेफोर मैगंखौबा जायोना जाया टाउनाव थाग्रा मानसि गथ'आ अब्लाबोहाय सोरां आंलाय गोथाव संखायो दा आं संनाया बेफोरबायदि मानाबोहाय जानोबो मानो मोजां मोना जानो दे जागोनदां आं एसे होनायगोन र' आराम संना दोनसै आं दा माबा अमा बेदरबो माबा दोनखादों आं खावसे मानियानो लोगोफोर गोबाव समनि उनावसो दिनै जों फैलायबाय अब्लाबो दिनै सम मिलायनायखाय फैबाय आरो लोगोफोर ओमफ्राय गासैबो मोजाङै दङ ना जोंबो मोजाङैनो दंथ'यो लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोना दे अब्लाबो जायफोर नेनानै दङमोन नायलांदो भिडिअखौ लोगोफोर नायनानै मोजां मोनोब्ला फोरमायहरबानो जाबाय दे अब्ला भिडिअखौ नायलांबावदो लोगोफोर मोखां नुवा गन्थं नुवा गथ'खौ दिनैसो नुफेरसिगोनहां माबायदिबा फटकबो दोनानो गथ'आ माबायाव वाट्सएपफ्रावबो मोजाङानो जागोन दे गथ'आलाय महर मोखांफोरालाय माथो आरोलाय गोसोखौ मोजां मोनदोंहां गथ'आ जोंनाव आलासि जाफैनो नागिरनायखौ लिंहरै दासो मोजाङैनो फैथोंसै जाहोनो लोंहोहरनोखौथ' बिदि जेनेबा गासैबो मोजां जायोना जाया मिथिला अब्लाबो नाजाबाय आरो जा हायो सान्दुङाबो गोसाथार खामथाब खुमथाबनो साइकेलजोंसो थांबावबाय गथ'आ आयौ आं थाब सफैनाय बायदि खाथिनि गारिखौ लांजानो लुगैदोंमोनहाय बिदानिखौ आलासिखौ लायनो थांबाय अबाव साथा लादों मादों साइकेलजोंनो मालाबानो थांलायबाय आं बुंबाय बे खाथिनि बिदानि बाइकखौ लांथ' आलासिखौ लायनो एकदम सान्दुं गोसाफोरावनो दे साइकेलजोंनो मालाबानो ब्रदबाय नेनानैल' थानोसै आङो आलासिखौ दा फैथोंसै सानैजों नै आरो आं सोरां खिन्थानो साननाया बरसाखौ माने जोंहानाव लामासिम फैनायखौ गैया बावगारबायसोलाय दाथ' सोलाबखायाबो दायो मोनायावनो खिन्थानोसैहां औ हेलौ हाथरखि अबाव आलासिया सफैबाय
ओइ अबाव सफैनोब्रा आलासियालाय लायनो थांगासिनो दासो साइकेलजोंसो आङो ओमफ्राय आयौ सान्दुङानो लाजाखायालै हाब ओमफ्राय बारस'नानै थांबा माथो जायो अबेसिम मोनफैखोनो सफैबायानो नो आं थांगासिनो फनबो हरखांबाय दायो दासो आंहा सौहैथ'वाखैनो डेन्जारसो ना आंनाबो बाइकआ माहाजोन मानसिथ' गारियाबो आसोल स्पिड खारखायोबा आंना दे होमबा हाथरखि दोनथ' दे बिराद सान्दुंथारलै दे होमबालाय दायो हरनोसै आङो नङाबा नोंबो सोलाबबा हरबानो जाबाय होद सोलाबनायाथ' बारा सोलाबथ'नाय नङालै दिनै आलासिबो दङ खामानिबो लागाव थिगसे दंसोयो नोंलाय मानोथो फैयाखैब्रा आलासिनो ओंखाम खुरनो आलासिनो ओंखाम संनो आंना बिमा बुरियासो खस्थ' मावजोबनांबायना आंनि लोगो जानानै नों गावआ फैलायलायालै ओमफ्राय गावहा बुंबाय थुनजुलि थांफाबा आंखौ दा थांगोन होननानै दाना बुंदों बेनि एस देलै दे आं बिराद बिजिलै दे थाथ' आलासिया नेबाय थानाय जायो आं थांगासिनो थांग्रानि बेनजारखा आंनाबो बाइकआ जायालै दे माब्लाबा सानसे समाव लानो हागोन दे बाइकखौनो आसा खमलै सिमाङावसो मोनसिगोन बायदि मोनबाय आङो लामाफोराबो एकदम सौथा देन्जारलै जोंना जेरैबो लामायाबो लामा सान्दुङाबो सान्दुं हेलौ एसे दुंनायफोरखौ खमायब्रा माथो हरबाथाय हरबा एकदम जोंख्लाब जोबनाय मोदान फबजोबलायनाय हरथारो जालालै बिमाबो एकदम साखावलांनांसिगोन आङो आदैयाबो नेबाय थानाय जायो दानो फन हरबावगोनसो आलासिखौ लायनो थांनायानो आं लाबोमारनांगौमोनलै बे आदानि बाइकखौनो माहाजोन मानसि होनबाथाय बेबायदिनो जायोलै सारलासि फैसा थाखा गोनांब्रा आंबो गारिफोर थाजानायमोनबा आंबो देखायसिगौमोनलै एकदम गुबुनफोर बायदि गैया खाफालावनो साला बेबायदि जानाय नंखायाबो खोमा सिमाङावल' नुबाय थानोसै आं बे जोंनि आंगो गामिनि सिनायथि फैयो आं बे लामाजों नोंखौनो लोगो हमनो आंहाथ' रावबो लोगो हमग्राबो गैया थांलाय फैलायथ' हाथरखिखौसो लोगो मोनलायलाङो बे लामायाव एखनबा फैयो आं बे लामाजों नोंखौनो लोगो हमनो मेंबाय सेंग्रा बैसोआवनो बिदि जायोबालाय मा मावना जाबावगोनलै आंलाय मेहेर आयौ आदाया फन हरबावबायगोनलै नै औ र' आदा थांगासिनो आङो दसेल' थाथ'दो गोसोआव मानोबा जोबोद मोजां मोनदोंहाय दिनै बाबु आलासि फैगोनखौबो माबायदिबा गथ'नि महर मोखाङा दिनैसो नुसिगोनहां एबार फैबोला न' बां ओमफ्राय बहा थायो मायो गासैबो मोजां सोंना लाखिगोन र' आङो मोजां न'खरनिनो जाखागोन गथ'आ बेखायनोथ' साननाय मानाय रायलायनायफ्राबो बारा गाज्रि मोनाखैहां बेनि सायाव आइखौबो एसे मदद खालामनाय आबायाबा लोगो मोनहैदोंना मोनहैयाखैहाय र' सोरांखौ फन खालामनो थिनदोंमोन आं खालामदोंना खालामाखै बेबो बिफाया बिहामजो हा लामायाव नेबाय थागोन ना माखो जे आलासिखौलाय आयै सफैबाय नामा साननानै दसे नेदोंमोन आङो गैया माथो नुहुरानो दाबो लोगोखौनो मोनहैदोंना मोनहैयाखै गथ'आ ओरैनो बै ससेसिमल' लायखादोंमोन आङो माने गथ'आबो बाहाय बिथिंजाय फैबाय थानायखा नालाय दे हा मालाय बिदा फंबाय लोगो मोनहैगोन आरो मा जेन'बा जोंहा मेहेर आब'आ बिदा लिंबाय नालाय बिदा फंबाय बायदियानो जाहैबाय ना मा होनो बिहामजो आयै दाबा आरो बेबा जोंहा मेहेर आबायासो दुइसिन जाखो ना देरसिन जाखो बुजि मोनला उनाव मोनथिसिगोन दे फैग्रोथोंसै आलासिया दा सफैगोन ओमफ्राय संनाय खावनायफोरालाय जाजोब्बाय मोनबाय अबेसिम मोनखोबा नै आदा मोनबायानो ओरै नाहरलाय बेलाय आदाया बेहायनो दंथारो बेनो खाथार फन रायलायनायाथ' बेनोखाना आरो बेयावथ' रावबो गैया हेलौ आदा ओरै उनथिं नाहरलाय बे गारि खाथियाव गसंनायानो दा नोङो सफैबाय नामा औ गारि खाथियाव दङ हेलौ आदा नै बेलाय आं सफैबायना थ'दो थांसै आंबो आदा सान नों सान आदा मेहेर बे आदा सान हेलौ सनामोन गोबाव समनि उनाव दिनै नुजाफैलायबाय आसा खालामो जायफोर नेनानै दङमोन नायनानै एसेबाबो मोजां मोनगोन अब्ला जायफोर नेना दंमोन लोगोफोर नोंथांमोना नायलांदो दान्दिसे दे होमबाना बांद्राय बखिबाय थाला आरो नोंथांमोना नायनानै बोरै नांदों खोन्थाहरबानो जाबाय दे कमेन्टनि गेजेरजोंबो ओमफ्राय थाबनो साबस्क्राइबबो खालामना होदो लोगोफोर जायफोर गोदानै नायफैदों जुदि जोंनि चेनेलाव गोदानबा नायनानैल' दाथां सनामोन आंनि साबस्क्राइबबो खालामना होलांबानो जाबाय दे
बांद्रायबो बुरजा नांथारलालै लोगोफोर एसेल' नांबावसिगौ नोंथांमोना बेखायनो जायफोर साबस्क्राइब खालामाखै एसे थाबैनो थुनानै होथारदो साबस्क्राइबबो खालामनानै नायनानैल' दाथां आरोना लोगोफोर जोंहाबो फेमिलिया एसे बुरजा जाबावनो थाखाय नांबावगौ लोगोफोर दे थाब खालामना होथारदोब्रा ओमफ्राय भिडिअ लोगो मोनसिगोन बिदिबा बयनिसिमबो लाभ इउ मेहेरनिफ्राय